Welcome back to my YouTube channel. Ang दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दंबा नायलांबाय थादो। भिडिअ होनाय एम्फौखौ मोनजादों ना मोनाखै कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय। एम्फौआ जानो जोबोर टेस्टि मेजेम बरहा आरो। बे गय बिफां सिङाव बे गय बिफां गेसाव बाहाय आङो दा गुन्जेर हमनो नागिरदों। नायलांबाय थादो नोंथांमोना। गुन्जेरा नै बेखौ बुरजा मानि मोनबाय आङो आरो नै नायबावनि मोनो ना मोना लिनो जि बुरजाखा बे गुन्जेर एम्फौखौ दा आङो एवनोसै जानो जि टेस्टि जाखायो मेजेम थोलो थोलो गुन्जेर एम्फौआ गुन्जेरखौ एवनोसै आङो सारायाव थाव होना लाखाबाय आं दा गुन्जेरखौ एवनोसै थावा दुंबाय गुन्जेर होनोसै आं बाहाय अनलि संख्रि ओमफ्राय हालदै एसेल' होनांगौ गुन्जेरहा गावहानो थाव थोलो थोलो थाखायो मोदोम सिङाव थाव गोजा बिनिया गुफुर गुफुर खोबनांगौ जालायलायथारगोन जानो जि टेस्टि जाखायो मेजेम बरानो मोदोमाव फाम जालायलायथारदों बेरलायलायदों दुब दुबनो जायाना आंना गुन्जेरा एम्फौआ नै लोगोफोर नै जानानै खिथानोसै आं लोगोफोर गोथावथार टेस्टि दा नोंथांमोनाबो गय बिफां नायनानै जाबानो जाबाय गोसोआव गय बिफां दंबा